खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। बाक्सा जिल्लानि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय भारत भुटान सिमानि बाथाबारि रिजार्भ हाग्रायाव हाग्रानि मानै जो मैदेरखौ आयेन बेरेखायै मोब्लिब सर्ट होनानै बुथारदों। जाथायखौ मावजि गेन्द्रि हाग्रा बिफान आरो सिमला पुलिस थानानि जवान बिथांमोनहा नायगिदिंहैदों। मावजि गेन्द्रि हाग्रा बिफाननि मावथिया फोरमायथिनाय बायदिब्ला बाथाबारि रिजार्भ हाग्रा ओनसोलाव सुबुंफोरा आयेन बेरेखायै हा दखल खालामदों आरो बायदि आबाद मावदों, जायनि थाखाय बे ओनसोला हाग्रानि जिब जुनारफोरनि जानायलाय हाग्रानि जिब जुनारफोरा आदार नागिरफैयो। बेयावनो आयेन बेरेखायै हाग्रा सिफायनानै आबाद मावनाय सुबुंफोरा हाग्रानि जिब जुनारफोरखौ बुथारो। आयेन बेरेखायै मोब्लिब सर्ट होनानै मानै मैदेरखौ बुथारग्रा रसेन देउरिखौ दा पुलिसा हमबाय आरो आयेन बायदियै गोख्रों साजा होनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों। गुबुन फारसेथिं गामिनि रायजो राजाफ्राबो मोब्लिब सर्ट होनानै मानै मैदेर बुथारनायखौ दुखु मोननाय फोरमायथिदों। बिथांमोनहा बुंथिदों दि जोंनि हारिया बेबायदि हाग्रानि अमा, मै, मैदेर, मोसाफोरखौ बुथारबाय थायोब्ला हारियानो बदनाम जागोन। गुबुनफोरा जोंनि हारिखौ हाग्रायावनो थानानै हाग्रानि जिब जुनार बुथारग्रा बायदि सोंखारिगोन होननानैबो दुखु मोननाय फोरमायथियो। डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि जानाया 100 सान जाबाय। 100 सान जानायाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा माखासे बिथांखिफोर फोसावनानै होदों। जेरै सेथियाव दङ अरुणोदय बिथांखिनि रांखौ 830 निफ्राय 1000 खालामनानै होबाय। मुलाम्फायारिफोरा फैगौ 10 सेप्तेम्बरनिफ्रायनो दानफ्रोमबो 1000 रांखौ मोननो हासिगोन। नैथियाव दङ इन्डिया जिअ'ग्राफि आरो इन्डिया हिस्ट्रि। आसाम जिअ'ग्राफि आरो आसाम हिस्ट्रिखौ थाखो 10 सिम कम्पालसारि खालामनानै होबाय। अदेबानि बेफोर आयदाफोरखौ थाखो 10 सिम फरायसाफोरा दानिया फरायथारनो नांसिगोन। थामथियाव दङ गुवाहाटि नोगोराव डिजेलजों बास खारनायखौ बन्द खालामनो थांखि लाबाय। गासैबो बासखौनो मोब्लिबजों खारग्रा खालामनो थांखि लादों। बेनि थाखाय केबिनेटआ गं 200 इलेक्ट्रिक बास आरो गं 100 CNG बास बायनो थाखाय थांखि लाबाय। ब्रैथियाव दङ थांनाय 3 दानाव कभिड-19 नि थाखाय बन्द जानायाव मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लासिम थांलाय फैलाय जाग्रा बासआ बन्द जानांनायाव गोबां रांनि जेंना नुजाथिदों। बेनि थाखायनो साफ्रोमबो ड्राइभार आरो हेन्डिमेननो सासेयाव 10,000 रां होनो थाखाय फोसावबाय। बेजों रायजोनि 60,000 मुलाम्फायारिफोरा मुलाम्फाखौ मोननो हागोन। बाथियाव दङ दान मोनथाम कभिड-19 नि थाखाय बन्द जानानै थानायनि थाखाय गासै थानसालिनि फुजारि आरो नामघरनि नामघरियाफोरनो 15,000 रां होनो थाखाय फोसावबाय। प्रनिता सोरगियारिनि असे बिमा मनिका सोरगियारिखौ फिसाय तपन सोरगियारियासो बुथारदों। नङाब्ला तपन सोरगियारिनि अयथासार खालामनायाव सहायनो हायैनि थाखाय मनिका सोरगियारिया गावनि जिउखौ फोजोबस्रांनानै लानो गोनां जादों। बे अजदखौ होदों मनिका सोरगियारिनि नखरनि सुबुंफोरा। मख'नो गोनांदि डान्स इन्डिया डान्स सिजन 5 आव देरहासार जानो हानाय प्रनिता सोरगियारिनि असे बिमा मनिका सोरगियारिखौ दिल्लीनि गावसोर थाग्रा खथायाव हारसिङै जिउ फोजोबनाय हालोदनिफ्राय बोखांनो हादोंमोन। बे जाथायखौ लानानै मनिका सोरगियारिनि नखरनि सुबुंफोरा थोंजोङै फिसाय तपन सोरगियारिनावनो अजदखौ होदों आरो जाथायनि सायाव मोजाङै नायबिजिरनो थाखाय मनिका सोरगियारिनि नखरनि सुबुंफोरा क'क्राझार पुलिस थानायावबो एफआइआर होबाय। क'क्राझार पुलिसआ बे एफआइआरखौ दा दिल्ली कमिशनारनो दैथायहरगोन होननानै फोरमायथिदों। मनिका सोरगियारिनि नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला प्रनिता सोरगियारिनि बिफाया गुबुन मोजां मोननाय दं, जाय आइजोनि मुङा रिंकि नार्जारी। बिथाङा बिजनीगढ़ गामिनि जुलि जानानै दिल्लीयावनो थाहैदों। बिसोर सानैया थांनाय 5-6 बोसोरनिफ्रायनो मोजां मोनलायलायो। फोरमायथिनाय बायदिब्ला बिसोरनि अयथासारखौ नायनो हायैनि थाखायनो मनिका सोरगियारिया दिल्ली एंगारनानै थांनाय 4 बोसोरनिफ्रायनो क'क्राझाराव थाफैखाबायमोन। नांज्लाय खमज्लायनि गेजेरजोंब्लाबो फिसाया गुबुननि एकाउन्टाव रांखौ सोनानै हरोमोन। उनाव बिफा फिसाजो लोगो नांनानै थांनाय 23 एप्रिलावसो फिसाजो उन्दैसिनखौ क'क्राझाराव दैथायहरनानै बिमानि मुङाव बेंक एकाउन्ट खुलिनो थाखाय दान मोनसेनि थाखाय बिमाखौ लानानै थांफिनदोंमोन। नाथाय दिल्लीयाव लांनानै मनिका सोरगियारिखौ फिन फिजिकेलि आरो मेन्टेलि टर्चार खालामहैफिनदोंमोन, जायनि थाखाय मनिका सोरगियारिया बेरामाव गोग्लैनो गोनां जादोंमोन आरो दान मोनसेनि उनावबो क'क्राझाराव दोनफैफिनाखैमोन होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। फोरमायथिबावनाय बायदिब्ला थांनाय 18 आगस्टआव बिथांमोनहा पार्टि जादोंमोन। बेनि उनावनो मबाइला सुइच अफ जानानै दंमोन आरो 19 आगस्टआव मनिका सोरगियारि थैनायनि खौरांखौ मोन्दों। बेनिखायनो मनिका सोरगियारिनि नखरनि सुबुंफोरा बे थैनाय जाथायखौ बुथारनायबो जानो हागौ होननानै सन्देह खालामदों। लोगोसे रिंकि नार्जारियाबो गुबुननि सनानि नखरखौ सिफायनायनि थाखाय साजा मोननो नांगौ होननानै दाबि खालामदों नखरनि सुबुंफोरा।
मख'नो गोनांदि प्रनिता सरगियारिनि बिफा तपन सरगियारिया बिसि मनिका सरगियारिखौ अयथासार खालामनाय मोनसे भिडिअ'आबो ससियेल मिडियाआव भाइराल जादों, जेराव मनिका सरगियारिया फिसायजों बुजानायखौ खोन्थानानै लादों आरो भिडिअ' बानायबाय थानाय समावनो बिजिखौ जोनायबो नुनो मोन्दों। जाइडस केडिला हेल्थ केयारजों दिहुनजानाय जायकब डि कभिड-19 भेक्सिनखौ ड्राग कन्ट्रलार जेनेरेल अफ इन्डिया DCGIआ इमारजेन्सि इउजनि थाखाय 12 बोसोर आरो बेनि देरसिन गथ'साफोरनो होनो थाखाय गनायथि होबाय। जाइडस केडिला हेल्थ केयारजों दिहुनजानाय कभिड-19 भेक्सिन जायकब डिखौ खेब 3 द'जआव होनो नांगोन। गिबि द'जनि 28 साननि उनाव नैथि द'जखौ आरो 5 साननि उनाव थामथि द'जखौ होनो नांगोन। मख'नो गोनांदि जायकब डि कभिड-19 भेक्सिनानो बुहुमनि गिबिसिन आरो भारतजों बानायजानाय DNA बेस्ड कभिड-19 भेक्सिन जानो हाबाय, जाय कभिड-19 भेक्सिनखौ 12 बोसोर आरो बेनि देरसिन गथ'साफोरनो होनो हागोन। रिपर्टनि बायदिब्ला 28,000नि बारा भलन्टियार्सफोरनाव थार्ड फेजनि क्लिनिकेल ट्रायल खालामनाय जादोंमोन, जेराव आरटिपिसिआरनि गेजेरजों पजिटिभ केस मोननायफोरनि देहायाव 66.6% खामानि होनायखौ नुनो मोन्दों। लोगोसे जाइडस केडिला हेल्थ केयारआ जायकब डि कभिड-19 भेक्सिनखौ बोसोरसेयाव 100निफ्राय 120 मिलियन ड'ज दिहुननो थांखि लादों। डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लानाया 100 सान जानायाव मैया मिज'राम आरो आसामनि गेजेराव सिमाखौ लानानै दावराव-दावसि जानायाव जिउ गोमानांनाय 7 जवानफोरनि नखरनि सासेनो मैया साख्रिनि थिसननायखौ गथायबाय। मख'नो गोनांदि आसाम मिज'राम सिमाखौ लानानै जानाय दावराव-दावसियाव मुंख्लं जानाय 6 आसाम पुलिसनि जवाननि नखरफोरनो आसाम सोरखारा बेनि सिगां नखरसेयाव 50 लाख रां होदोंमोन आरो जोखोम जानायफोरनो सासेयाव 1 लाख राङै होदोंमोन। बेनि अनगायैबो मुंख्लं जानाय 6नि नखरनो 15 आगस्ट उदांस्रि सानाव आसाम सोरखारनिफ्राय चिफ मिनिस्टारनि पुलिस मेडेलबो होदोंमोन। लोगोसे सोलोंथाइ बिफानाव गासै सा 22,000खौ थिसननो खोथा होदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। 22,000नि मादाव एलिमेन्टारि इडुकेसनाव 10,000, ग्रेजुवेट टिचाराव 5,846, पोस्ट ग्रेजुवेट टिचाराव 932, संस्कृत टिचाराव 241, डेमनस्ट्रेटराव 174 बेफोर पस्टनि थाखाय फैगौ 10निफ्राय 15 साननि गेजेरावनो फोसाव बिलाइ फोसावगोन होननानै फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। लोगोसे साख्रियाव थिसननायनि अनगायैबो एलिमेन्टारि इडुकेसननि थाखायबो गोदानै टेट आनजाद खुंगोन होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। बेनि अनगायैबो सोलोंथाइ बिफानाव 22,000 बिजाथिफोरनो थिसनलाइ गथायनो खोथा होनायनि मादावनो मैयानो डाइरेक्टर अफ एलिमेन्टारि इडुकेसन डिपार्टमेन्टनि सिङाव थानाय गासै सा 767 बिजाथिफोरनो थिसनलाइखौ गथायबाय आरो बिजेपि दोलोआ 1 लाख बेखार लाइमोनफोरखौ साख्रियाव थिसननो खोथा होनायनि मादाव बेनो गिबिसिन थिसनलाइ गथायनाय। अदेबानि 1 लाख लाइमोनफोरनो साख्रिनि थिसनलाइ गथायनो खोथा होनाया जागायजेनबाय होननानैबो फोरमायथिबावदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बेनि अनगायैबो स्टेट ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि सनापुराव थानाय गोदान अल्ड एज ह'म एबा बैसोगोरा थाग्रा न'खौ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेखेवबाय, जेराव सा 60 बैसोगोराफोरा थानायनि खाबु दङ। बे अल्ड एज ह'मखौ बेखेवनाय लोगो लोगोनो सा 30खौ गुवाहाटीआव थानाय मादार अल्ड एज ह'मनिफ्राय शिफ्टबो खालामनाय जाबाय। लोगोसे सिनियर सिटिजेनफोरनि थाखाय मोनसे हेल्पलाइन नाम्बारबो फोसावदों। नाम्बारा 145667। सोरबा बैसोगोनाङा जुदि खैफोदाव दङब्ला नङाब्ला नखरनि सुबुंफोरजों अयथासार खालामजादोंब्ला बे हेल्पलाइन नाम्बाराव कल हरनो हागोन आरो अल्ड एज ह'माव थाहैनो हागोन। जम्मु एन्ड काश्मीरनि आवन्तिप'रायाव 2 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। आवन्तिप'रानि पेम्पर ओनसोलनि क्रिउआव रैखाथि हान्जा आरो उदखारिफोरनि गेजेराव गावलायलायनाय जादोंमोन, जेराव 2 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। पुलिस, आर्मि आरो सिआरपिएफआ पेम्पर ओनसोलाव उदखारिफोर थानायखौ खौरां मोननानै अपारेशन खालामदोंमोन। बेयावनो उदखारिफोरा रैखाथि हान्जानि सायाव गुलि गावदों। बेनि उनाव रैखाथि हान्जायाबो गुलि गावहरफिनदों। बे गावलायलायनाय जाथायावनो 2 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। गावथारनो हानाय 2 उदखारिफोरा हिजबुल मुजाहिदीन उदखारि हान्जानि मुङा मुसैब मुस्ताक आरो गुबुन सासेखौ सिनायनो हानाय जायाखै होननानै फोरमायथिदों। उदखारि मुसैब मुस्ताकआ क्रिउ ओनसोलनिनो आरो थांनाय 23 जुलाइआव गंसे सोरखारि फरायसालिनि पियनखौ बुथारनायावबो आखाइ दंमोन। पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला बिसोर 2निफ्राय पुलिसआ गंसे AK-47 राइफल आरो गंसे पिस्तल मोननो हादों। आसामनि लंकायाव फुजानि प्रसाद जानानै सा 100नि बांसिन सुबुंफोरा देहा फाहामसालियाव फाहामथाय लानो गोनां जादों। रिपर्टनि बायदिब्ला लंकानि रंमाहालायाव जानाय मोनसे फुजायाव प्रसाद जानानै गथ'साफोरजों लोगोसे गासै 120 सुबुंफोरनि देहाया हरखाबै गाज्रि जादों। 120नि मादाव लंका टाउननि
प्राइमारि हेल्थ सेन्टाराव 105 आरो लंकेश्वरी देहा फाहामसालियाव सा 15खौ फाहामथाय होनो गोनां जादों। फुजारिया फोरमायथिनाय बायदिब्ला ओनसोलनि दाब दाब जायगायावनो फुजा जादोंमोन। जानो हागौ गुबुन फुजानि प्रसादखौ जानानै सुबुंफोरनि देहाया हरखाबै गाज्रि जादों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।